खुसिया आरो नै थैबावबायसो दां नै सानसे गाव दासो बिउटि प्लास नांदोंना सुनानै ना थेंगोना फाग्लासो बिराद गोथौ हाबदों नै बेवहाय नायानो बारा गैयालै दा हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौहाय नैबे मोनसे भिडिअआव फिन बरायफिनलायबाय दिनैनि कन्टेन्टआ जाहैबाय जाय नोंथांमोनहा ना सारनायखौ नायनो मोजां मोनो बा ना हमनायखौ नायनो मोजां मोनो बिथांमोननि थाखायल' जायफोर नायनो इन्टारेस्ट गैया नोंथांमोनहा स्किप खालामनानै थांबानो जाबाय डाइरेक्ट स्किप खालामबानो जाबाय ओमफ्राय नाया नैबावहाय नै बे काटल होनायखौ जों बोखांनो नागिरदों फिसा सासे दाख्लिनियाव ओमफ्राय दाख्लि फार्स्ट टाइम खनसे बोखांखांबाय दा सेकेन्ड टाइम बोखांसै जेआ रेडि जाखाबाय नै दा बे लङा दै जाहैबाय ओरै बोहैलाङो ओमफ्राय दा नोंथांमोनहा नायलांदो दा लोगोफोर सोरगिदिं ओरै सागदिंजोब्बाय नायाबा माबेसे दङ मिन्थिथ'ला जिखुनु जाया आथिङाव सौग्रावदों दा जोंना नै आसोलाबो सोरगिदिं माबाना होबाय ओमफ्राय दा बेखौ लासै बुरखांनानै माबानोसै लासै बोनोसै मा ना दं नायनायसै दा नोंथांमोनहा नायलांबाय था र' दाबो जेबो जायाखै दे टाइमलेट होनानै दोननांगौ दा दसे दाख्लि थौग्रोआखैना दहायनि गोरियाबो थिगनो बिनिफ्राय हनानै जों नै लाबोबाय ओमफ्राय दा हमथ'वाखै हमनांसिगौ ओमफ्राय नै नाया एसे मोनहांबाय हमै गारखोनाया एसे एला हरब्रा दा हाबला होजादोब्रा जाला ओमफ्राय नै आंना ना थेंगोना फाग्लासो बिराद गोथौ हाबदों नै बेवहाय थैगोनलै जा स्रो मोनबाय दा हमसै नाखौ लोगोफोर लागायबाय मा लागायबाय बेलाय दे हनै आयदा नाफ्रा नै नायनानै लाग्रोदो दे लागायबाय हनै मा ए खोस्लानासो लागायदो दे नायनानै लाग्रो हमसै दे लागायबाय नै मावा थावा गारनाय गैयालै गोरलै दे आयदा लागाव दामलै जिरायखा नै आरो नै थैबावबायसो दां नै सानसे ना काटल ना थेंना बयबो मोनजानांगौसो हमगासिनो दं नै नाखौ जों गैया सानदोंमोन रायजोफ्रा एसे गावनि आन्था दंमारो दाख्लैना बांसिन मोनदांलै ना बम गावग्राया नै हमद' बाथोन नै गांजेमा गोरलै गांजेमानि फिसौला गैलालै जों ना गिदिरा गैला नाया सुल दंमोन आंबो गोरि गिदिर एसे गिदिर मोनो आयदा नै थै गलागासिनो दं मासेबाव आसला फबसिनबायसो रायजोफोर नैबे मा बुस्थु एसे जाहांबायथ' खुसियाबो दंबावोसोमोन रायजोफोर र' खुसियाखौ देखायनो रोङाखै आङो डाइरेक्ट देखायनोसै होनबा नै बेनो आंखौ गावदों दहाय गय दा गेर फाग्ला बायदि खुसिया मानै दङ मिथिबाय दा फिसा दा देखायगोन आङो दहाय ना हमफुनायाव मोननाय ओमफ्राय दाबो हमखाङाखै ओरैबो दङ बुरलुगासिनो दं आसलफ्रा नै ना थुरि मासेल' बे गोमो नुलायथारदों जोंनि फुख्रियावबो थायोमोन सिगां दा लोगोफोर नैबावहाय लखबनानै सुस्रानोसै र' माबा दंबावो दे नों हारसिं सुदे रोंखायो सारा गाव दासो बिउटि प्लास नांदोंना सुनानै बम गावग्राया दे हनै लखब जाखागौमोन ओमफ्राय बोरै खुसियाया बेयावनो दं सिङावनो नै रायजोफोर र'
देखो गाइस खुसिया बोरै बुं माबायदि खुसिया मासे दं बम गोजा दे मासे दं नै बोरै मासेया खुसिया नै बे गोरलै मानै दङ नैबे मासे हमनो हानाय इखो मोदोमाव माबा नेरेसो आसिगारसो दे हमनो रोङाब्रा नोंबो दे चाइनिसनि फर्मुला नै मासेया दे नै बिमाफोर दंमोन खोमा मोनजोबासै हाबना थावलै नै गोरि दाख्लै फुख्रियाव आरो आं गाजां मोननाय नायना लादो नाया बारा रायलायनाय जायासै रायलायनायानो गैया माथो बांगालफोरनि ना हनाय सारनायखौबानो गोगोम नायोब्रा भिउसा गोजान थाङो जोंनो मा नामोनलाय जोंसोर ना गोलाव बे मासे दहाय हमनो मोनलाबायदों बोनायावहाय गाखोनायनिफ्राय दहाय गोग्रोमनानै हमनाया बांसिन खांख्राया माबायदि मा ना बेलाय जानोलै लङानि ना ना गोलाव बेनो ना गोलाव गोरलै खासि बायदि खालाय बिसिनि माबानि मोथो गोजांलायथारदोंलै न' माबा दुगैलाना खांख्राइ रायजोफोर खांख्राइ ओरै गाबुआ ओरै गारजोबथारनांगौ आंना आखायानो नै जाला बद मोनलायलायला सिफायदो बेखौ आगा सानैल' मिथिबायना लोगोफोर सानै बेजों आंजोंनिल' ओमफ्राय दा बेखौहाय जोङो होलांनानै गालांफिनाबा सोरबा बोथ्रोदगोन ना बे जाब्रा जाब्रिखौ बैयावबो हगासिनो दं नै आसलफोर सोरथाय बिखुं नुजालायनाय लङा बियो लङा रायजोफोर खुसियायानो गोरलैसोलै बिमा दंमोनदां गोरि मोनो ओरै बासिया दङ खुसिया बिनिफ्राय जों दा ना हखांनानै जे जु बायदिसिना गासिबो सुखांजोब्बाय बिनिफ्राय न'आव थांसिगोन जोङो एबा नेक्स्टआवहाय थार्ड टाइम थामथि खोन्दो ना मा होननांगौ जाखो बेवहाय एबार नेक्स्टआवहाय हबावगोन ओमफ्राय बेनो दिनै माने मा होननांगौ जाखो दिनै मंगलबार गाबोन बुधबार जानाय बारायावसो हखादों मोनजानाय ओमफ्राय नै नाया बेनो जाहैबाय सानैल' मिथिबाय बाहागा रानखाबजोब्बाय थैजोबसिगोन दा मोनायाव जाखागोन खुसियाया बेसो हमदों दे मानै खुसियाया बेनो बे ना लाग्रायानो हमदों आं हमाखै ना सुलखौ मासे हगार हरबाय नै आसला ओमफ्राय दा जाय ना हमनायखौ सारनायखौ नायनानै इन्टारेस्ट मोनदों लाइक खालामला लांदो कमेन्ट खालामला लांदो दसे राननायखौ दा नुबावगोन राननायखौ र' देखायगोन र' नायानो बारा गैयालै दा एसेल' खुसिया मासे ओमफ्राय नै मानै दं गोरलै बेखौ हास'नोसै थबस्र' गोरिया नै बांसिन जाला नाथुर नै खारलांसै खुसिया बे मानैल' बिमाफोर दंमोनदां दिनै खम बिथाङानो हमजोबदों आं हमाखै बारा थेंगोनाया बेनो ओरै माथायावबो दङ ओरैबो दं बेनो लागावदों आंखौ दा नै रानहांबाय माने फिथिख्रि गोरि बेफोर ओमफ्राय थेंगोना बेफोरखौ रानबाय ओमफ्राय नै मा होनोमोनलाय नाथुर दंबावो ओमफ्राय ओरै फिसा दंलाबायो खुसियाखौ देथारना दोनथ'बाय आसला ओमफ्राय दे बेखौ राननोसै नाथुरखौ लागाव जेफोर दा रानखाबाय नै बेसे गोलैबा बेसेबां आधा केजि दे दा सोब्रफ्लांथोंसै सोबाय नै एसे बुरजा गोलैदोंथ' फवासे नङा फवासेनि बारा एसे लोगोफोर भिडिअआ दा बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन दा नोंथांमोनहा मोजां मोननानै फुल नायदोंबा मोनफा लाइक खालामलांदो कमेन्ट खालामलांदो ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो
नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं बाय